हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो बरायबाय नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ आरो आंनि जास्ट बर' इउटुब चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय। दिनैहाय आसार दाननि 11 अक्ट'। दिनैहाय आमथिसुवा फोरबोनि जोबथा सान। बेखायनो आं नोंथांमोननो दिनै भिडिअनि गेजेरजों जा हायो एसे आमथिसुवानि सोमोन्दै एसे फोरमायनो सानदों आरो लोगोसे जोंनि गामियावहाय माबायदि आमथिसुवा फोरबोखौ फालियो बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आङो दायो आमथिसुवानि सोमोन्दै एसे फोरमायनो सानबाय। आमथिसुवा फोरबोआ जाबाय बर'फोरनि मोनसे धोरोमारि फालिथाय फोरबो। बे फोरबोखौ बर'फ्रा गोदो गोदाय आबै आबौ दिननिफ्रायनो फालिबोगासिनो दं आरो नुबोबाय थानो मोन्दों आरोना आङो। बेखायनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे शेयार खालामनो सानदों। गुबुन गुबुन रायजोआ गुबुन गुबुन बिथिङै बायदि गावबा गावनि दिन्थिजों मावो आरोना। एसे आलादा आलादा जायो, गुबुन गामिया गुबुन एसे डिफारेन्स जायो आरोना, एसे गुबुन गुबुन जायो। बेखायनो आङो जोंनि जेरै फालियो बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो सानबाय। बिदि भिडिअआ गोबां खम आरोना लोगोफोर इउटुबाव, बेखायनो आंबो एसे शेयार खालामनो सानबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बे आमथिसुवा फोरबोखौ बर'फ्रा 7 सान फालिनाय जायो आरोना। बे 7 सानाव बर'फ्रा न'खर न'खर हाबलायनानै थाइजौ खान्थाल फिथाइ सामथाइ जायो। आमथिसुवा खालि बर'फोरा 7 सानाव सिखाजों बिफां लाइफां दाननाय, हालेवनाय, खदाल जावनाय बायदि माखासे खामानिफोरखौ मावा। जुदि मावो अब्ला गामिनि रायजो राजाया बेखौ गामिनि आयेन बादियै मावो एबा फोथारो आरोना। बेखौ फोथारखांनायनि उनावहाय आमथिसुवानि जोबथा सानखालि बर'फ्रा न'नि गासै बायदिसिना दो दोख्ला, जिरायग्रा मासि बायदि गासै बेसादफोरखौनो सुस्राङो आरो न' बां गासैखौबो लिरस्राङो। बेनि उनाव न'खरफ्रोमबो गावबा गावनि न'आव फुजा होयो आरो होखांनानै गामिनि थानसालियाव रायजो राजा जयै नेम बादियै बावना थिनानै फुजा होयो। फुजा होखांनायनि उनाव गासै रायजो राजाया जयै बावनाय साना थालिर एबा गासै फिथाइ सामथाइखौ जयै राननानै जाज्लायो। बेनोसै लोगोफोर, आं जा मिथियो बेखौ एसे शेयार खालामबाय आङो। आरो जुदि नोंथांमोना बेनि आमथिसुवा फोरबोनि सोमोन्दै मोजाङै मिथिगौ नोंथांमोना एसे फोरमायहरनो हागोन। नै थाइजौ बय लाबोबाय आरोना दायो। रायजोफ्रा नै बावहाय दङ। ओमफ्राय नैथिं मैगं हागासिनो दं नै माखासेफ्रा। ओमफ्राय नैथिं खाम दामगासिनो दं मन्दिरावहाय। आर'ज खालामनो नागिरबाय आरोना दायो। ओमफ्राय नैथिंजाय थाइजौ बायदिसिना हादों बेखौ नायैनि आरोना नोंथांमोननो देखायनो भिडिअनि गेजेरजों एसे। आटाय लाल सा ना? गाइखेर सा लाल सा फुदुंदो आरोना बियो मोनथाम। अ माय गड। नैथिंजाय थाइजौ लेमदों आरोना जोंना आदामोना। आमथिसुवानि आरोना। गिदिर जारबो दं आरोना। नै नोगोद गिदिर थाइजौआ। देखायनो आं एसे। आमथिसुवानि आम सारायसैखा आरोना। दे मोजां हादो एसे। गिदिर माबा नांबावगोन खोमालाय जायगा थोगोन जानो। ओमफ्राय नैथिंजाय होगासिनो दं। हारा गैयै बेदर एवदों खोमा। मा बेदर आयं? मा बेदर? अमा बेदर। अमा बेदर एवदों नै। बयलारजों सयाबिन। मटर साना बयलार, सयाबिन, मटर, आलु, थालिर फस्ला जाहैबाय आरोना बेयो नै आमथिसुवानि। मोनजोब्बाय। खान्थालानो गोरलै गोरलै गोदै जारो। हाजारो गोलैगोन।
Selain apa ini? Hal ini आजिखालि की जुगार होइलाय आजिखालि इबिलागि सोलियो आजिखालि गोदोनि बिलायो जों जायो लानजायालै जों जायो जानानै नांगौब्रा आमथिसुवायावनो थाइजौ जायाबा आरो खनसेल' लांदो बिदि खनसेखौनो हायोना बेल सामसेल' लांदो बरिया गोथावखा गोलै बरिया रायजोनि जानायना गोथाव जाखायो रायजोनिया नै थाइजौ लांबाय थाइजौ खान्थालखौ नै रावबो जायाखै गैया खान्थालखौ दंजोबो आरो ना गथा गथायैनो बुफ्रुवासैबो जाग्रा गैया खान्थाला थाइसे थाइसे आरो ना रावबो जाग्रा गैया नै बिदि बागोर रानलाबायो खान्थालखौ खान्थाल रानग्रा गैया दिनैनि भिडिअ बेखिनिसैमोन आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदान बा साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बाय बाय आरो गुबुन मोनसे भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन।